चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमनि मोनसे गोख्रों थांखि आरो बे समाव एबा बे थांखि लानायजों मोनसे सोंथि सिखारदों। माखासे यूनिसेक्स सेलुन एबा बिउटी पार्लाराव मा सोलियो? थारैनो मा जाहोनाव चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा माखासे यूनिसेक्स सेलुन एबा बिउटी पार्लारखौ बन्द खालामनायनि थांखि लादों? आरो बे समाव बुंनांगोन यूनिसेक्स सेलुन एबा बिउटी पार्लार खुलिनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय यूनिसेक्स आरो बिउटी पार्लार खुलिनाय बिथांमोननि थाखाय एबा बिगोमाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां, जेराव चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा गोबां मानि थांखि लादों, जेराव समाजनि माखासे गाज्रि आखु दिन्थिनाय, समाजनि माखासे बेरेखा खामानि मावनाय बिथांमोननि थाखाय एबा आइजोफोरनि थाखाय बिथां चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा गोख्रों थांखि लादों, जेराव नोंथांमोना माखासे समाव नुबाय थानाय जायोदि माखासे यूनिसेक्स सेलुनाव एबा माखासे बिउटी पार्लारफोराव समाजनि बेरेखा मुगै जाथाव जाथाय जाबाय थानायखौ नुबाय थायो। बेखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला बर' गौथुमा माखासे जाय यूनिसेक्सआव गाज्रि सोमोन्दो एबा गाज्रि खामानि सोलियो आरो जाय बिउटी पार्लारफोराव गाज्रि खामानि सोलियो बैफोरबायदि सेलुन आरो बिउटी पार्लारफोरखौ बन्द खालामनायनि थाखाय गोख्रों थांखि लादों चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा, जेराव माखासे यूनिसेक्स सेलुन आरो माखासे बिउटी पार्लाराव मासाज खालामनायनि मुङाव, फेस मासाज खालामनायनि मुङाव, बडि मासाज खालामनायनि मुङाव गोबां समाजनि बेरेखा खामानि सोलिनाय खौरांखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। आरो बेखौ नोजोर होनानै जोंनि बर' समाजखौ थोंजोर एबा गेरेमसा हारि महर होनो थाखाय चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा बेफोरबायदि गोख्रों थांखि लादों। जाय गाज्रि एबा समाजनि बेरेखा खामानि सोलिनाय यूनिसेक्स सेलुन एबा बिउटी पार्लारफोरखौ बन्द खालामनांगौनि दाबि खालामदों चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा। बेजों लोगोसे बर' बिजोंखौबो नोजोर होफानो थाखाय खावलायदों चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा, जेराव बर' बिजोंखौ लानानै गोबां मानि जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामो, जेराव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोब्ला गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनांगोन एबा बर' बिजों फरायसालियाव दैथाय हरथारनांगोन होननानै बाथ्रा बुंदों चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा, जेराव बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबो सान हर खामानि मावबाय थानाय समाव फिन आरोबाव चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमा बर' बिजोंखौ गोख्रों खामानि एबा बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय गोख्रों थांखि लानांगौ होननानै बाथ्रा फोरमायदों। बर' बिजोंनि फरायनायखौ नोजोर होनांगौ, मानो होनोबा जोंहा दिनैसिम बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैनो थांगासिनो दं, माखासे थैबायबो। आरो दा बेफोरबायदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों लाखिनो थाखाय बर' बिजों फरायनांगौ। आरो बे बर' बिजोंखौ जों फरायाबा उननि जोंनि बर' समाजनि जि बर' हारिनि बे बर' हारिनि जि जोंनि सिनायथि, जोंनि जि गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखि, बे थांखिया जोंना जाफुंनाय नङा, उनाव जों फेलें जाहैगोन, जों बेखौ नुहुरो। आरो बर' आइजोफोरा बा लाइमोनफोरा जोंनि गाननाय जोमनाय बर' हारिनि गाननाय जोमनायफोरखौ आब्रुथि लाखिनांगौ। मानो होनोबा दिनैनि बर' बिमाया जों नुनो मोनदों बांसिनानो गुबुन हारिनि जेनेबा सुरिदार गाननाय मानाय बेफोरबायदिखौ दिनैसिम जुदि दिनै गानोबा बर' बिमाया, होमबा उननि जेनेरेसना माने थाहैनाय नङा। आरो थाहैयाबा जोंनि हारिया बोरै थागोन? जोंनि हारिया दिनै गावहानो राव दं, गावहानो हारिमु दं। दा बे हारिमु, राव, गाननाय जोमनाय बे गैयाबा मोनसे हारिया थांनानै थानो हानाय नङा। ओंखायनो जोङो बेखौ नोजोर होनानै जोंनि बर' लाइमोन एबा बिमाफोरा गावनि गाननाय जोमनायखौ आब्रुथियै लाखिनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो जोंनि दा बर' बिमाफोरा गावनि फिसाफोरखौ गोजानाव बा जायगायावनो फरायनाय फरायसाफोर बेखौ नोजोर होनांगौ बे बर' बिमा बिफाफोरा। मानो होनोबा जों मोजाङै नोजोर होआबा दिनैनि जुगाव अनेक जाथाय जाबोगासिनो दङ। रेप केसानो होना मानो, बुथारजानाय केसानो होना मानो, दा बेफोरबायदि केसा जाहाथे बिमा बिफाया मोजाङै नायोबा जोंनि समाजाव बेबायदि गुबुंले बारा जों जायनि थाखाय दिनै बर' बिमाफोर बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होना मानो, जोंनि हारिनि जि हारिनि आफादफोर बिसोरनि एगेन्स्टै सोरखौबा जेनेबा एगेन्स्ट बे बुथारनाय बा रेप खालामनाय बेफोरनि बेलायाव जोङो रेलि बा धरना बेफोरबायदि होनाङा जायो। मानो होनोबा जोङो गारजेना जुदि थिगबा जों बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा। आरो
ओंखायनो जोंहा मा होनो समाजावबो जोंहा गाज्रि माबाया फैयो आरो ओंखायनो बेखौ बिमा बिफाफ्रा एसे मोजाङै नोजोर होनांगौ आरो नोजोर होनानै जुदि फारसेथिं अबेबा बायदिखौ जुदि माबानो हायाबा फोसाबनो हायाबा गावबा गावनि फिसाफोरखौ समाज दैदेनगिरि बिथांमोननि सायाव एसे माबानांगौ आरोना बेखौ हेफाजाब लानांगौ होमबानो माने जोंनि समाजाव मोनसे मोजां परिबेस फैगोन बेखौ जों आसा खालामो आरो जोंनि बे माबायाव दा आब्रुथि गैयै भिडिअ खालामनाय रिल्स खालामनाय बेफोरनि बेलायावबो बिथांमोना सांग्रांथि जानांगौ मानो होनोबा बेबायदि भिडिअ रिल्स बानायनाय आब्रुथि गैयि बिजों जोंनि समाजावबो गाज्रि गुबुंले बारबोगासिनो दङ आरो नेक्स्ट जेनेरेसनावबो बेबायदिनो जोङो माने मा होनो बेखौ गाज्रिनि बिबाङा बा गाज्रिनि गोहोमा बांद्राय जालांगोन जों बेखौ नोजोर होदों ओंखायनो बिथांमोनहाबो आब्रुथि गैयै भिडिअ खालामनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो इउनिसेक्स सेलुन एबा बिउटि पार्लारनि गिदिर गिदिर फोसावथाय खुलिनायफोरखौ बन्द' खालामनांगौ मानो होनबा बेजोंबो जोंनि समाजनि माखासे माबाफ्रा माने गाज्रि गोहोम गोग्लैयो बेनि थाखायनो बिथांमोनहाबो बेखौ नोजोर होनांगौ समाजनि सायाव आरो समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावलांनांगौ